खुलुमबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। आं किरण बर' गोदान दिल्लीनिफ्राय आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय माहारिनि बिदा। फैदो बिदिब्ला जों बयबो खोनासंलांदोनि। आं बैसोर सुबुंखौ सेलुट खालामो जाय बिथांमोना सोरनिबा नखराव, सोरनिबा जिउआव, सोरनिबा मेगनाव खुसिनिबो खुसि मोदै लाबोनानै होफैदोंमोन। आं बैसोर सुबुंखौ बोर सारस्रिनो लुबैयो जाय गावनिख्रुइबो आंगोफोरनि मोजां जानाय जौगानायखौ लामा दिन्थिनानै होयो। आं बैसोर सुबुंनि थाखाय मोदै गयो जाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै गुबुननि जिउखौ बेसेन गोनां सानग्राफोरखौ। आं बैसोर सुबुंखौ माहारिनि बिदा बिमुंजों गाबज्रिनो लुबैयो जाय दुलाराय बर' बिमाखौ गावनि असे बिमा महरै बजबनानै लादोंमोन। आं बै जाम्बि बिमाखौ गोरबोजों साबायखर बावहरो जाय गावनि असे फिसा बायदि अननानै जोथोन लाफा लाफा लानायखौ, गावनि मेगन मोदै जानायखौ सानालासै हर ससेयाव सिखार सिखार नायख्रंखेरनायखौ, जाहाथे सुथुरफोरा बिखौ बेंफैनानै सिथारलाङा। आं बैसोर सुबुंखौ मान होनो लुबैयो जाय गुबुननि गोजोनाव गावनि दुखु सहायनायफोरखौ। आं बैसोर सुबुंखौ अननो ओंखारो जायफोरा ओंखाम दै रानथाबनानैब्लाबो अख्रांनि अलंबारखौ हानख्लायनो ओंखारलांनायखौ। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।